गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावनायनि उनाव मैया आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिदाय लाबाय आरो दिनै आङो बिटिआरनि मोनसे आनसलिक दल इउपिपिएल दोलोआव आङो जगदान जादों उदालगुरिनि बे टाउनाव आरो बेखायनो आङो बे खोथाखौ स्पष्ट बुंनो नागिरो जे बर' हारिनि थांना थानाय आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि जिखिनि जेंना जेंसि दङ बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ आखरे आखरे मावनांगौ लोगोसेनो गामि सोसननांगौ 125 एमेन्डमेन्ट पास खालामनांगौ जि खामानिखौ गणतान्त्रिक भाबै बायजोआव थानानै मावबाय बे खामानिखौ सिङाव थाना सिस्टेमाव थांनानै सरकारजों जुजिनानै गिबि मन्थ्रिजों रायज्लायनानै नारसिननानै बेखौ समाधान खालामनांगौ आंनि कर्तब्य आरो बेखायनो बे कर्तब्यखौ आङो पालन खालामनो थाखाय रायजोखौ सिबिनो थाखाय समाजखौ सिबिनो थाखाय आरो राजनीतिक सामाजिक भाबै रायजो राजानि जौगानायनि खामानि मावनो गोरिब गुन्द्रानि जौगानायनि खामानि मावनो थाखाय आं आवगायबोदों रायजो राजाया बिसास लाखि आं रायजो राजानि सायाव बिसास दङ आरो रायजो राजाखौ बिसासाव लानानै गोरिब गुन्द्रानि न'आव थांगोन रायजो राजानि न'आव थांगोन न'खर न'खर थांगोन आरो आङो बे खोथाखौ स्पष्टयै बुंदों जे उदालगुरियाव मेडिकेल कलेज हस्पिटाल गायसननांगौ उदालगुरियाव इउनिभार्सिटि गायसननांगौ उदालगुरियाव इन्जिनियारिं कलेज गायसननांगौ बड'लेण्डनि गुबुन गुबुन जायगाया जेरै जौगादों आसामनि गुबुन गुबुन जायगाया जौगादों उदालगुरि जिल्लायाबो बड'लेण्डनिनो मोनसे एंगारहायै जिहेतु बे बाहागो बेखायनो जौगानायनि आरो गोदान जोलै लाइमोनफोरखौ जुब शक्ति गोदान शक्तिजों लाइमोननि शक्तिखौ बिथांमोननि एमप्लयमेन्ट बिथांमोननि एम्पावारमेन्टनि बाथ्रा आइजोफोरनि जौगानाय बिथांमोननि एम्पावारमेन्टनि बाथ्रा आरो समाजखौ गोदान मोनसे बाथ्राजों गोदान गति होनो थाखाय आङो समायखिरा लादों रायजो राजाया आंनि सायाव बिसास लाखि आरो दिनैनि बे समाव मानगोनां प्रमद बर' बिथांखौ इउपिपिएलनि आफादगिरि आरो गोदानै राज्य सभानि माने सायख'जानाय बिजाथि बा देरहासारनाय मानगोनां बिथां आरो बारग' बिटिआरनि चिफ बिथांखौ आङो धन्यबाद होदों लोगोसेनो उरखाव गोरा ब्रह्म आथिखाल आसामनि केबिनेट मन्त्रि बिथांखौ धन्यबाद होदों आरो लोगोसेनो रोनगोरा नार्जारि आथिखालाव राज्य सभानि एमपि लोगोसेनो मानगोनां गबिन्द बसुमतारी बारग' डेपुटि चिफ आरो उदालगुरि समस्तिनि मानगोनां एमएलए बिथांखौ आं धन्यबाद होदों बिथांमोना आंखौ गावनि दोलोआव बजबनानै लाबाय फैबाय थानाय समाव हारिनि स्वार्थनि थाखाय समाजनि स्वार्थनि थाखाय प्रत्येक रायजो राजानि स्वार्थनि थाखाय आङो गोसो होसारनानै हाबा मावगोन बे आंनि थांखि बेयाव जाति धर्म भाषा बासियालासेनो बयनिबो थाखाय हाबा मावनाया आंनि थांखि बेखिनिखौ गुबुन दोलोआव थाङालासेनो नोंथाङा दिनै इउपिपिएल मानि थाखाय जेथु गुबुन दोलोआ नोंथांखौ हामबाय गुबुन दोलोआव जेखि थांखि लादों बे थार थांखि होननानै आं सानो आरो गोबां दोलो आंखौ हांख्रायदोंमोन आं बिथांमोननि जि प्रस्ताब बे सन्मान बेखौ आङो मान होदों मर्यादा होदों खिन्थु आङो गासैबो बिसार बिबेचना खालामनानै इउपिपिएल दलाव जगदान खालामनायखौ आङो आजावनानै लादों आंहा गुबुन कुनु दलनि फारसे गाज्रि मोननाय रागा जोंनाय हामा मोननाय गैया बयखौबो दोलोखौनो आं सन्मान होयो नाथाय आदर्शगत भाबै आङो इउपिपिएल दोलोआव थानानै हारि सिबिनायनि थाखाय खोथा सानदों आरो हारि सिबिनायनि एकमात्र आंनि एजेन्डा थेंक इउ